जोङो माजबाद जौमा फरायसालिनिफ्राय फैदों दा जों बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दंफैयो बेवहाय जों धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन दा जोंनिया ट्रेना लेट जानानै जों लेट सफैबाय बिनिखायनो जोंनो बिथांमोना जे फोरमायदों 10 दिननि उनावहाय जोंनि रिजाल्टखौ फिन होफिनगोन दा जोङो 10 दिनसिम जेने थेने नेगोन बेनि उनावहाय जुदि रिजाल्टआ जोंनि लुगैनाय बायदि जायाबा जों बहिखौहाय नायनो हागोन होननानै बुंदों बिथांमोना जों बहिखौ नायफैफिनगोन बेखौनो बुंबाय आरो बयखौबो जोंखौ 10 दिनसिम नेनो होदों जेला जों नेनोसै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैनानै बेसेबां गोजाननिफ्राय जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाद जौमा फरायसालिनिफ्राय फैनानै टंला बायदि गोबां फरायसालिनिफ्राय फैनानै जों दिनै मुभमेन्ट खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जोंनि थांनाय 2020 मायथाइनि बेचनि रिजाल्टखौ थांनाय नैबे बावैसो होदोंमोन नाथाय बेयावहाय गोबां स्टुडेन्टफोरनि रिजाल्टआ बेक एबा फेल जादों मोनब्रै साबजेक्ट एबा मोनबा साबजेक्ट सोरनाबा बेफोरनि जाहोना मा कन्ट्रलारा मा बड'लेण्ड इउनिभारसिटिया मा बेखौ हेन्डेल खालामनायखौ बा मा होनो नाजावनो हायाखैब्ला खामानिखौ मावफुंनो हायाखैबा थाबै मावफुंनो हायाखैबा मा होनो मोनसे रिजाल्टखौ होनो सेमिस्टारनि रिजाल्टखौ होनो थाखाय बिसोरनो मा 6 मान्थ एबा 7 मान्थ नांगौ माने बेफोर मा गुबै जाहोना मा दिनै गोबां स्टुडेन्टखौ फेल खालामनाया मा स्टुडेन्टफोरनि लाइफखौ बरबाद खालामना होनाय बायदि आं नुहुरदों बेखौनो दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायाव फैनायनिफ्राय जों बेखौनो धरना होनायाव जों बेखौनो मिन्थिबायदि बिथांमोना मा होनो रिसिकिं फ्रियावनो जासिगोन होननानै बुंदों बिथांमोना जों मुभमेन्ट खालामनायनि जाहोनाव 10 दिननि गेजेराव बिथांमोना मोनसे जोंनो रिसिकिं रिजाल्ट माने गोदान रिजाल्ट होफिननानै जोंनो मा बयबो स्टुडेन्टफोरा गोदान रिजाल्ट होफिनगोन होननानै बिथांमोना खोथा होदों बे 10 दिननि उनाव बे रिजाल्टआ जायाब्ला एबा साक्सेस जायाब्ला जोङो मोनसे मा धरनानि हाबाफारि एबा मोनसे माबा डिसिसन लाफिनगोन आंनिफ्राय बेखौनो मोनसे खावलायनाय जोंनि बिटिआर एबा बिटिसि सरकारा बे सिबा बेखौ नायनांगौ मा होनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मा बिजनेस टाइप सोलिदों नामा स्टुडेन्टफोरखौ फेल खालामनानै मा मोनसे फर्म फिलआपआव आरो फैसा जाफिननाय धान्दा नामा नैबेखौ नायनांगौ रेजिस्ट्रेसन फिस लायो 900 आरो लायो फर्म फिलआपआव बेसेबां लायो बिसोरो 890 रुपिस 790 रुपिस लायो बिथांमोनहा पार रेगुलार जेनेरेलखौ आरो बिथिं आर्ट्सनिया बेसेबांनो खमावनो साइन्स स्ट्रिम दं कमार्स स्ट्रिम बिसोरनिया फिसा बारा बैफोरखौ नोजोर नायनानै मा गोबां स्टुडेन्टआ निखावरि एबा गैयि न'खरनि स्टुडेन्टफ्रा फरायो बेफोरखौ बेसेबांखिनि फैसा बेक थाब्ला एबा एबसेन्ट जायोब्ला बेखौ मा फर्म फिलआप गोदान खालामफिननानै होफिननांगौ दिनै 5th मोनफैबाय जों 5th मोनफैबाय 5th मोनफैनायनि उनावसो दासो मा रिजाल्टखौ होदों 3rd सेमनि रिजाल्टखौ जै बेक थाबोनाय रिजाल्टखौ जों दा होफिनोब्ला जों मा निउ माबायाव जोंना जोबनाय नङा सेमिस्टार मानो जों एम एनि थाखाय मा बोसोरसे गेप्स थानांगौ जायो आरो बैफोरखौ मा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि कन्ट्रलारफ्रा भाइस चेन्सेलरफ्रा बेखौ एसे मोजाङै खामानिफोरखौ मावलांनांगौ आं बेखौनो मिजिंथियो जाहाथे जोंनि बर' स्टुडेन्ट एबा अल बिटिसिआव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव थानाय मोनफ्रोमबो कलेजफ्रा बेफोरबायदि प्रब्लेमजों फेस जानाङा रेजिस्ट्रेसनफोरखौ थाबैनो होनांगौ गोबां कलेजफ्रा रेजिस्ट्रेसनखौ दाबो मोनाखै जोबलायलांसै 5th सेमिस्टार फैबाय आरो मार्कशिटखौ होनो हाया बिसोरो थाबैनो मार्कशिटखौ होनो हायाखै बेफोरखौ मा थाबैनो कन्टाक्ट खालामनानै बिथांमोना होनांगौ आं बेखिनिखौनो एसेयाव बुंनानै